भिडिअनि गेजेरजों जोंनि सिमेन्ट सापरियाव थानाय जितु UN एकाडेमि बे माबायदि जौगादों थारैनो बेनिफ्राय नोंथांमोना फोरमान मोनगोन होननानै आं बे समाव नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाबाय। थारैनो बेखौ बानायगिरिया सोर? जोङो क्लास 10नि साद' फरायसुलिफोराहाय लोगो नांनानै बानायदों बेखौ। खुलुमबाय, आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। दिनैनि जिहेतु गोथार सान, उन्दैसा साननि जिहेतु हाबाफारिजों लोब्बा लानानै UN एकाडेमि सिमेन्ट सापरि UN एकाडेमिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोननि रोंगौथिनि सायाव माखासे दिन्थिफुंनाय हाबाफारि बेखौबो लानाय जादों। थारैनो बे दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बिथांमोना दिनै मा दिन्थिफुंनाय आखाइजों बानायनाय मुवा बेसादनि दिन्थिफुंनाय, थारैनो बेनि सायाव नोंथांमोननो नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों दिनैनि हाबाफारिखौ नोंथांमोननो रोखा रोखा फोरमायनो थाखाय आखायाव लादों। बेनिखायनो गिबि आंनिफ्राय दिनैनि सानखौ लानानै बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिबाय। बे समाव एबा गावनि गांनायाव सुफुंनो हायो दै लोंनानै, थिग बेबायदिनो बेयाव दै मोनो। थारैनो बे दैनि सायाव हयथ' बिथांमोना एसेब्लाबो माबा मोनसे बाथ्रा बुंगोन। थारैनो फरायसुलि बिनानावमोनखौ आंनि चेनेलाव गिबियाव बरायबाय। बिनानावमोना मा मुं? आंनि मुङा थरायना मोनसिका बर'। मोनसिका बर'। गामिया देकाबाम तिनिआलि। देकाबाम तिनिआलि। माइनाव ना? आंनि मुङा थरायना प्रेन्सिदा बसुमतारी। थाखो बेसे? 10। नोंहालाय? आंहाबो थाखो 10। नोंहालाय? आंनाबो 10। माया नामा मा? मिस मैना बर'। गामिया? मैदोफोर। नोंहालाय? मिस नमिता बर'। दै होनोब्ला मा सानो? दैया मा गोनां जोंनि थाखाय मानो गोनांथि? दैया जोंनो मानसिनि थाखायबो जोबोद गोनांथार आरो आबाद गासिबो जिब जुनारनि गासिनि थाखायबो गोनां आरो दै गैयाबा थांना थानो हाया। दै गैयाबा थांनो माइनावा मा बुंगोन? जेबो बुङा, गोजोननाय थाबाय। नंगौ, दै गैयाबा थांना थानो हाया। थिग जोङो फारसेनिफ्राय रोखा दिन्थिनो आखायाव लादों। बेनिखायनो केमेरा पार्सन बिथांखौ फारसेनिफ्राय जाहाथे जोङो फारफ्रोमबो बिथिंखौ जों मिथिनो हायो, बुजिनो हायो। बेनिखायनो बे फरायसुलि नानिमोनहा हयथ' मा खालामदों बियो केमेरा पार्सनखौ नैबे साखाथियाव फैना खिन्थानो थाखाय खावलायग्रोबाय। बेयाव गोबां जों मिथिस'हायै मोनदांस'हायै जों नुफेरि बायदि माखासे मुवा बानायनानै दिन्थिनाय जादों। थारैनो बेखौ मा होनो? एनिमेल सेल। बेयाव मोनथाम रोखोमनि सेल दङ। मोनथाम रोखोमनि सेल, बेखौ फोरमायनो हागोन एसे? मोनसेया प्लान्ट सेल। नैयो प्लान्ट सेल। बे प्लान्ट सेल ओमफ्राय प्लान्ट सेला लाइफाङाव थायो। प्लान्ट सेला लाइफाङाव थायो। प्लान्ट सेला लाइफाङाव थायो। लाइफाङा माने बेबादि गोबां रोखोमनि जिबख्रिजों दाजानाय आरो। नैबे आरो ना बे प्लान्ट सेल। थिगासे नैबे मा जादों? एनिमेल सेल। बियो मानि गोनांथि? जिउआरिनि गोनांथि। एनिमेल माने? जिबियारिनि सेल। थ' बेखौ जिबिफोरनो नांगौ, जिउ थानाय जिउआरिफोरनो आरो। थिग गोजोननाय थाबाय। नैबे मा? बियो माइट'कन्ड्रिया। माइट'कन्ड्रिया बेयो मानि गोनांथि? जिउआरियावनो गोलैयोना? नैबे इस सेल बे मानि गोनांथि? मैखुनारि। जिबख्रि। थारैनो दानि उन्दै लाइमोनफोरखौ साइन्सनिसो बे नङा, साइन्सनि सायाव मा होनगोन सोलोंथाइ स्टाडि खालामनो थाखाय बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। माबायदि मोनदों? मोजां मोनदों। थाखो बेसे? जाय नैबेयाव दङ, थारैनो बेखौबो जों मिथिनो नाजागोन। मा होनदों बेखौ? मा बानायनाय जादों? लाथा एम्फौनि जिउ सोरखि। लाथा एम्फौनि जिउ सोरखि। बियो मा खामानियाव जायो आरो मानो बेखौ दिन्थिनो गोनां जादों? बियो सि दानाय, बेनि लाथा एम्फौनि फिथोबजों सि दानाय जायो आरो बेजों खुन्दुंबो बहनो। लाथा एम्फौनि मामोन? जिउ सोरखि। लाथा एम्फौनि खुन्दुंजों इन्दि जि बानायनाय जायो। नैबेयावबो दिन्थिफुंनाय जिथु हाबाफारि लादों। थारैनो नैबेखौ मा होनदों?
वाटार साइकेल वाटार साइकेल बर'नि दैनि गिदिं खननाय दैनि गिदिं खननाय थारैनो बेखौ मानो दिन्थिनाय जादों आरो बेजों मा मोनथिनो मोनगोन जोङो अखाया बोरै सोमजियो बेखौ दिन्थिनो सानदों इयाव औ आरो दैनि सोरखि ओमफ्राय दा नैबेफोरो मा बे बबाव थायो बिफां लाइफां हाजो जिब जुनार बेफोरखौ दैनि गिदिं खननायजों बेयाव जोमै जानायखौ दिन्थिनाय जादों ना मा जादों बियो जोमै जानानै अखा हानायखौ दिन्थिनाय जादों जोमै जाना अखा हानायखौ दिन्थिनाय जादों बियो मानो गोनांथि जोंनो मिथिनो थांना थानायनि थाखाय गोनांथि दङ ओमफ्राय बिफां लाइफाङाबो जौगानायनि थाखाय गोनांथि दङ बिफां लाइफां गैयाब्ला जोंबो थांनानै थानो हानाय नङा आरो फिथाइ सामथाइ जिब जुनाराबो थांनानै थानो हानाय नङा ना ओमफ्राय जुदि दैया बिदि दैनि सोरखि गिदिं खननाय गैयाब्ला जोमैया जागोन ना जाया जानाय नङा बेनिखायनो बे दैनि सोरखिखौ जोङो दिन्थिनाय जादों बे मानि साइन्सनि दिन्थिफुंनाय नङा होमबा बेजों मा मिथिनो मोनदों नोङो अखाया बोरै सोमजियो आरो सोमजिनानै आरो दैया बोरै खफ' जालाङो जोमैया बोरै सोमजियो बोरै अखा हायो आरो अखा हाब्ला मा लाब जायो हायाव नङा होमबा गोजोननाय थाबाय बेसे क्लासनि थाखो जि गोजोननाय थाबाय नैयावबो जों फैदों बेयावबो थाखो बेसे थाखो गु मा मुं थरेना मौसुमि बसुमतारी नोंनिया थरेना कृष्णा नार्जारी नैबे मा बानायदों नोंसोरो सलार इरिगेशन मा सलार पावार ड्रिप इरिगेशन सलार पावार ड्रिप इरिगेशन बेखौ मानो दिन्थिनाय जादों बेखौ आथिखाल मुगायाव जेरै गोबां जायगाफोरानो रानस्राव जाबोनो हमदों बेनि जाहोनाव आरो गोबां आबादारिफोरा आबाद फोथाराव मावनो थाखाय दैनि आंखाल जाबोनो हमदों बेनि थाखायनो बे मावफारिखौ दिन्थिनाय जादों गोजोननाय थाबाय जाय आबादारिफ्रा आबाद फोथाराव अखा गैयिनि थाखाय आबाद मावनो हायाखै बे आबादारिफोरनो कारेन्ट गैयि जायगायाव सलार लाइटजों सान्दुंनि बिदुंजों नामा बिदुंजों मानिफ्राय दै गगोन बे सलार पावारनि साननि सोरांखौ बोनानै बे पाम्प होनायाव गोहोखौ बोना लाङो आरो बेनि गेजेरजों बै टेंकि दै थानाय टेंकि टेंकियाव लाबोनाय जादों आरो बेनिफ्राय बे आबाद फोथाराव दै होनाय जादों आबाद फोथाराव मटरा बोखांनानै रानदों आरोना गोजोननाय थाबाय नै बिगियाननि दिन्थिफुंनाय नैबेयाव मोनफैलायबाय बे मा दिन्थिफुंनाय जादों सेफ आर्ट बर'नि मा बुंगोन बुहुमखौ बोरैहाय संरैखा खालामगोन ओमफ्राय बेखौ मानो दिन्थिनाय जादों आथिखालाव जोंनि बुहुमनि आबहावाया जोबोद गुबुंले जानो हमदों आरो बेफोरबायदि गुबुंले जाबाय थायोब्ला जोंनि बुहुमाव थांना थानो हानाय नङा आरो सानसे जोबस्रांलांनो हागौ बेनिखायनो जों बेखौ दिन्थिदों बे आबहावाया मानो गाज्रि जादों बे आबहावाया सुबुं अनजिमा बांदों आरो सुबुं अनजिमा बांनायनि जाहोनाव बिसोरनि नांगौथिया जोबनो थाङा आरो बिसोरनि थाखाय कलकारखाना गायसननानै बिफां लाइफां दानफायनायनि जाहोनाव मिथिंगाया जोबस्रांलांदों आरो कलकारखाना गायसननायनि जाहोनाव बेनिफ्राय बिस गोनां उखुन्दै ओंखारदों आरो बेनि बिस गोनां मुवा बेसादफोरा दैमायाव गोलैहैनानै दैमाया बिस गोनां जादों आरो बेनि जिबिफोरा थांना थानो गोब्राब जानानै थैलांनोबो हमदों आरो बे उखुन्दैयाव कार्बन डाइ अक्साइड नाइट्राइड अक्साइड सालफार डाइ अक्साइड ओंखारनायनि जाहोनाव आबहावाया गुबुंले जादों बेनो आरोना दा मा खावलायगोन दे गोबां जोंनि न' खाथियाव थानाय दानि मानसिफ्रा दंफां गायला दंफां दाननायखौसो बांसिन बाहायनाय जायो दंफां दानो दंफां गायफिना दिनै गेजेर नोंथांमोननि बा नोंसिनि न'बो नुदों खोमा दंफांफ्रा गैनो हमला दा मा खावलायगोन जों दंफांखौ जेसेबां हायो एसेबांनो गायनो नांगोन मानोना दंफाङा जोंनि जोबोर गोनांथार बेफोरो जेरै कलकारखानानिफ्राय ओंखारनाय उखुन्दै गारि मटरनिफ्राय ओंखारनाय उखुन्दैफोरखौ दंफांफोरा सोबनानै लायो आरो जोंनो मोजां गेस होयो बेनिखायनो जों दंफां लाइफांखौ जेसेबां हायो एसेबां गायनो नांगोन रैखाथिबो होनांगौ आरो गायनोबो नांगौ ना होमबा दा बेयाव बयबो मिथिगौ दंफांखौ दानोब्ला मा जायो आरो दंफांनि
दंफांनि जि थाखाय जोङो दंफाङा जोंनि थाखाय बेसे गोनांथि थारैनो नैबे समायना मोनसे आखिनायनि गेजेरजों आखिनायनि ना इयो आखिनायनि गेजेरजों दिन्थिफुंनाय रायजोनो बे मानिफ्राय दिन्थिनाय जादों बेखौ इउटुबनिफ्राय खेबसे नायदों बे फांखाया जे गिदिंबाय थादों मानो दिन्थिनाय जादों मानोना बारबिला गामियारि ओनसोलाव मोब्लिब जगायनानै होयो बेनिखायनो बेखौ दिन्थिफुंनाय जादों बारनि गेजेरजों मोब्लिब गथायनाय ना जे गोजोननाय थाबाय मा थाखोनि 9 थाखोनि 9 ना 9 थाखोनि गोजोननाय थाबाय दा नैयाव फारसे फैलायबाय जोङो सलार सिस्टेम ना होमबा बेसे थाखोनि 11 थाखोनि बे सलार सिस्टेमनि दिन्थिनायनि गुबै थांखिया मा मानोना गोबाङानो माने जोंनि सानखराव थानाय ग्रहसाफोरखौ मिथिया बेनिखायनो एसे गथ' उन्दैफोरनि थाखाय मिथिनो थाखाय दिन्थिफुंनाय जादों आरो बै खाथियावनो जे दंफां लाइफां जिब जुनारबो थाफानाय बे मोनसे दिन्थिफुंनायनि गुबै थांखिया मा बेखौ मानो दिन्थिफुंदों बेखौ जाहाथे गथ'फोरा मिथिनो हायो आरो बे मा होनदों बेखौ बाय'डाइभारसिटि मा होनदों बाय'डाइभारसिटि बेखौ बाय'डाइभारसिटि मिन्स मा बेयो जिबफोरनि रोखोम गुबुन जिबफोरनि रोखोम माने गुबुन जिबफोरनि रोखोम बुहुमाव थानाय गुबुन जिबफोरनि रोखोम बे मा साइन्स नामा साइन्सनि ना गोजोननाय थाबाय गोबां बेबायदिनो दिन्थिफुंनाय नैबेयाव आरो समायना रमायना दिन्थिफुंनाय बेयावबो गोबां बिफां लाइफां फिसा न' गन्द्रा बोरमा फिसा बायदि नुदों थारैनो बेखौ बानायगिरिया सोर जोङो क्लास 10नि 6 फरायसुलिफोराहाय लोगो नांनानै बानायदों बेखौ बे मा फोरमान होदों बेजों बे जाहैबाय इन्टिग्रेटेड फार्मिं सिस्टेम बेवहाय मोनसेल' आबाद मावनाय जाया गोबां रोखोमनि आबादफोरखौहाय जोङो मोनसे नङाब्ला गुबुन मोनसे आबादखौ जोङो बानायनानै गोबां जायगाफोरावहाय सुबुंफोरनो गोनां जानाय मुवाफोरखौहाय जोङो दिहुननानै हरो मोसौ आरो बोरमानि गलि दिनै बे बैसाङाव मोसौ आरो बोरमाखौ मानो दोनदों बेखौ फोरमायनो हागोन ना मोसौफोराहाय गलिफोराव थायो मोसौखौ नैबे गाहायाव दोननाय जादों आरोबाव बोरमाखौ गोजौआव दोननाय जादों बोरमाखौ गोजौआव दोननायनि जाहोना जाबाय गाहायाव दोनोब्लाथाय बोरमाया दादु जायो बिगुरनि बेराम सोमजियो बायदिसो बेमार आजार बायदि जायो आरोना ओमफ्राय बेखायनो जोङो गोजौआव दोननाय जादों आरोबाव बेखौ लांदां दोननायनि जाहोना जाहैबाय बारा मोजाङै हाबनो थाखाय बोरमाफोरनावहाय मोजाङै नांनो थाखाय बाहायनाय जादों आरोबाव नैबेयो दैनि टेंकि बेखौहाय जोङो मोसौफोराहाय मैला जाबाथाय बेमार जायोना बेखायनो जोङो मोसौ गलिफोरखौ साफा खालामनो मोसौफोरखौ सुनो थाखाय जोङो बाहायनाय जादों बेखौ आरोना जोबोद मोजां जादों बेजों बे गासै बे मोनसे गामि ना मा जाखो बे गामिनि मुङानो जाबाय सोमखोर गामि दा जोंनि गामिफ्राव सोमखोर गामि दंना गैया दं खोमा नुफेराखै बेबायदि सोमखोर गामि दिन्थिनोल' सानदोंना गामि सोमखोर गामि जाजानो लुगैदों जाजानांगौबा सोर मा मावनांगोन बिफां लाइफां गायनांगोन जोङो मोजां हाबा मावनांगोन दिनै जोङो बयबो बेयाव दिन्थिफुंनो थाखाय सानबैसे नाजानायमोनलाय जोङो बेखौ दिन्थिफुंनो थाखाय साननै नांदों बेबायदि न'आव मालाबा नोंनि न'खौ समायना खालामनो थाखाय बा सोमखोर गामि खालामनो थाखाय सानबैसे नोंथांमोना बिनानावमोना न'आव खामानि मावफेरदों बा गामिनि लाइमोनफ्रा खामानि मावफेरदों जोङो मिथिं दावथिं ओरै जायोबाथाय बिफां लाइफां गायो बारहावाफोरा एसे गाज्रि जानो हमबाथाय जों बिफां लाइफां गायनानै न'फोरखौ साफा साखोन सिखोन खालामनानै गामिखौ जौगाहोनायनि थाखाय खाबु लायो बयबो खाबु लायोना दा बिनिखायनो 6 जनजों नांनानै बे दिन्थिफुंनाय इन्टिग्रेटेड फार्मिं सिस्टेम बेखौ बानायनाय जादों थारैनो बेफोरखौ जोङो दिन्थिफुंनायजों लोगोसे गामिबो जुदि जों सोमखोर गामि ना मा होनोमोन सोमखोर गामि जुदि बानायोब्ला जोंनि थाखाय मा लाब जागोन जोङोहाय बेफोरबायदि सोमखोर गामि बानायबाथाय जोंनि थाखाय गोनां जानाय मुवाफोरखौहाय जोङो गोख्रैनो बिफां लाइफां गायनानै फिथाइ सामथाइफोरखौ जों गोख्रैनो मानसिनो बाहायनो हाथाव खालामनो हानाय जागोन आरो बार
सोदांनाय बा जोङो मा होनदोंमोन बे गाज्रि अक्सिजेन गाज्रिहाय कार्बन डाइ अक्साइडफोराहाय नाइट्रस अक्साइड बेफोरबायदि गाज्रि बारहावाफोराहाय बिफां लाइफां थानायनि जाहोनाव मोजां साफा जायो साखोन सिखोन मोजां जागोन आरो गोजोननाय थाबाय बे समाव जोङो ओरै थांबावनोसै जोबथारनोसै जिहेथु दिन्थिनाय हाबाफारिया दा बे समाव नैबेयाव फैलायबाय जोङो नैबेयाव मा बानायदों बेखौबो बेबो मोनसे गामियानो जानो हागौ थारैनो बेखौ दिन्थिफुंनायनि गुबै थांखिया मा आरो मा बानायदों मा दं बेखौ नैबे फरायसुलि बिनानावमोननिफ्राय जों मिन्थिनो नाजानि पावार हाउस सलार हाउस केमिकेल स्ट'र बायदि बायदि बेबायदि थाखो बैसे क्लास 12 थाखो 12 बेखौ मा होनो बे जिथु गासै समायना मोनसे सावगारिजों बानायनाय ना आखाइजों बानायनाय सावगारि बेजों मा फोरमायनो नागिरदों जोंनि प्रजेक्टनि मुङा जाहैबाय इक' फ्रेन्डलि सास्टेनेबल ग्रिन इनार्जि बेनि दारै जोङो बेखौनो फोरमायनो नागिरदों जे मिथिंगायारि सम्पदखौ संरैखा खालामनायनि थाखाय मिथिंगानि सायाव सोनारनानै माखासे गोहोफोर दिहुननाय जायो बे गोहोफोरखौनो जोङो फोरमायनो नागिरदों आरो दिनै जोंनि गामि न'खर जुदि बेबायदि समायना मोनसे बयखौबो लाफानानै मोजां फारफ्रोम बिथिंबायदि दिन्थिफुंनाय बायदि गामि मोनसे जायोब्ला बे गामिया मा लाब जागोन बे गामियाव जोबोद मुलाम्फा जागोन मानोना मिथिंगायारि सम्पदा गोबाव सानसिम बाहायबाय थायोब्ला बेफोर जोबलांनो हागौ बेनि थाखायनो बेबायदि सलार इरि बाहायोब्ला बेफोरखौ गोबाव समसिम बाहायनो हानाय जागोन बेबायदिनो मुलाम्फा जागोन आरो गोबां मुलाम्फा जागोन दा जोङो गोबां बेबायदिनो दिन्थिफुंनायल' थादों सिगांबो दिन्थिदों इयुनावबो दिन्थिबाय थागोन दिन्थिनायजों लोगोसे जोङो जुदि गामिफ्राव ओनसोलफ्राव बेफोरबायदि जोङो हाबाफारि लायाब्ला मावलाङाबा गामि समायना मोनसे बिफां लाइफां गायनाय हाबाफारि साब सिखोन खालामनाय हाबाफारि लायाब्ला बुहुमा मा जागोन सानसे बुहुमा दावगालांनायाव एसे हेंथा जानो हागौ आरो बेनि थाखाय मा मावनांगोन जोङो बेनि थाखाय जोङो बुहुमा जौगानायनि थाखाय गोबां खामानिफोर मावनांगोन जेरै बिफां लाइफांखौ बारा दानस्राङालासिनो गायनांगोन आरो बेबायदिनो मिथिंगायारि सम्पदफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय सलार गोहो बेफोरदि बाहायनांगोन आरो बेबहार खालामनांगोन आरो गोजोननाय थाबाय बे समायना बे दैमा नाला थारैनो बे दैमा नालाजों मा फोरमायगोन बेयो जाहैबाय देम बेयाव जोङो दैखौ बान्दो खोनानै लाखिनाय जादों बे दैखौ जोङो हगार हरोब्ला बेयाव मोनसे टारबाइन थागोन बे टारबाइना गिदिङोब्ला मेकानिकेल इनार्जि फर्म जागोन बे मेकानिकेल इनार्जिनिफ्राय जोङो कारेन्ट मोननो हागोन कारेन्टखौ जोङो नैबे जाहैबाय पावार हाउस बेसिम लांनाय जागोन बेनिफ्राय जोङो नैबे जाहैबाय कारेन्ट खुन्था बेनिफ्राय जोङो बे पावार हाउसनिफ्राय गामि न'खर राननानै होनाय जागोन आरो पावार हाउस कारेन्ट जमा दोनथुमग्रा न' नै बिनिफ्राय बेयाव कारेन्टआ जमा बिनिफ्राय गामि नोंनि आंनि न' बयनोबो रानना होनाय जायो आरो गोजोननाय थाबाय फैबाय थानाय समाव ओनसोलखौ माबायदि लुगैयो ओनसोलखौ जौगालांनो थाखाय लुगैयो गोजोननाय थाबाय ओरै फैलायबाय नैबेयावबो गोबां मोजां न' लुदों दिन्थिफुंदों दा बिनिफ्राय बेसे थाखोनि 10 थाखोनि बेखौ मा दिन्थिनाय जादों बेखौ जोङो वाटार पलिउसन बर'आव दै गुबुंले जानायखौ जोङो दै गुबुंले जानायखौ माने दै गुबुंलेया बोरै जायो मानि जाउनाव दै गुबुंले जायो जों बेखौ दिन्थिनाय जादों मा होनो बेखौ वाटार पलिउसन बेखौ दा दिन्थिदों ना दा दिन्थिनानै नोंथांमोना बेखौ वाटार पलिउसनल'सो होनबाय दा बिनि सोदांनायनि राहाया मा बेखौ सोदांनायनि राहाया माने बेखौ डाइरेक्टयै जेनेबा इन्डास्ट्रिफोरनि दैफोरखौ गाज्रि दैफोरखौ जाहाथे डाइरेक्टयै थोंजोङै दैयाव हगार हरालासिनो मोनसे माने थि जायगा दोनथुमग्रा जायगा बानायनानै लायो जाहाथे जोङो बेमार आजारनिफ्राय बारग'नो हायो बेनि थाखाय जोङो बे प्रजेक्टखौ दिन्थिनाय जादों जोबोद मोजां
बेखौबो जाहाथे मोजां मोनसे हाखरफोर जावनानै जेनेबा बे मोनसे जायगायावनो ज' दोनथुमो जानला मोनला गाराबालानो जाबोर जोथोरखौ जानला मोनला गारालासिनो मोनसे थि जायगायाव दोनो बेखौ खावलायो आरोना जोबोद मोजां जोबोद गोजोननाय थाबाय जोङो वाटार पलुसन ना वाटार पलुसन माब्रै जायो बेखौ दिन्थिनाय जादों बेफोर जाबाय इन्डास्ट्रि गोजा ना बे इन्डास्ट्रि नैबे गनायफ्रा मा मायो उखुन्दै इन्डास्ट्रिनि लहा बायदि बायदि खामनाय उखुन्दै बियो अख्राङाव बिरबायना मा खालामो बियो जोमै सोमजियो आबहावाखौ गाज्रि खालामो जेनेबा आबहावाखौ गुबुंले खालामो आरो बे जोमैया अखा जानानै थोंजोङै बुहुमाव गोलैफिनो एसिड अखा जानानै बे एसिड अखाफोरा माइ आबाद जेनेबा जोंनि आबाद मावनायफोराव खहा खालामनो हागौ बेनि थाखायनो बेफोरनिफ्राय सांग्रां जानाया मोजां गोजोननाय थाबाय जों नोरै फैलायबाय बेयावबो समायना रमायना गोबां दिन्थिफुंनाय हाबाफारि आखाइनि हाबा ना मा होनगोन बेखौ बेसे थाखोनि जोङो 10 थाखोनि बेखौ मा होनदों बुहुम संरैखाथि खालामनायनि सोमोन्दै फोरमायनाय जादों बेयाव बुहुम संरैखाथि खालामनायनि थाखाय फोरमायनाय जादों बे मा बेयो दाथ' रैखाथि खालामनांगौ दिन्थिबाय बे मायाव बेयाव फारसेखिजा मोननै दिन्थिनाय जादों माने बाय'डाइभारसिटिखौ देखायनाय जादों आरो बेयाव मोननैजों गासिबखौबो बेयाव लोगो नांनानै बाय'डाइभारसिटि होननाय जायो फारसेखिजा इयाव मा होनो आबहावा गेब्रेंनाय ओमफ्राय इयाव गोग्गो आबहावाखौ फोरमायनाय जादों नैबे आबहावा गेब्रेंनाय गाज्रि जानाय ओमफ्राय नैबेजों आबहावा गोग्गो जानाय बे मा बेयाव बिफां लाइफां दानफायैनि जाहोनाव बेयाव जिब जुनारा थांनानै थानो हादों ओमफ्राय आबहावायाबो मोजाङै थादों बेखौ दिन्थिनाय जादों ओमफ्राय नैबे फारसेखिजाय बिफां लाइफां दानफायनायनि थाखाय गारि मटर सालायनायनि थाखाय कलकारखाना इन्डास्ट्रि बेफोरखौ गायसननायनि थाखाय बारहावाया मोजाङै थायाखै आबहावाया गुबुंले जादों आरो जोबोद गोजोननाय थाबाय 11 थाखोनि फरायसुलि बिनानावमोन जोबोद गोजोननाय थाबाय बे समावनो दिन्थिनो थाखाय केमेरा पार्सनखौ खावलायबाय नैबे मा खालामबा मा जायो खोन्थाबाय मा होनदों इन्डास्ट्रिफोर थायोब्ला दंफां लाइफांफोरखौ दायोब्ला बारा गारि गुरा सालायोब्ला गाज्रि उखुन्दैनि गेजेरजों आबहावाया नैबिदि गुबुंले जागोन आरो बेबायदि जागोन आरो जुदि जोङो बिफां लाइफां इन्डास्ट्रिफोरखौ बारा बिफां लाइफां थायोब्ला बिफां लाइफांनिफ्राय नैबायदि फ्रेश बार मोननो हागोन आरो गोग्गो बार लाबा मा जायो जोंनि देहाया मोजाङै थागोन सावस्रिया गोग्गो जागोन आबहावाया मोजाङैनो थागोन दा गुबुंले बार लाबा मा जागोन गुबुंले बार लाबा जोंनि देहाया मोजाङै थानाय नङा बिफां लाइफां गुबुंले बारावथ' कार्बन डाइ अक्साइड बायदि गेसा बांसिन थायो नालाय बेफोरखौ लायोबा जों गाज्रि जागोन नोरजिया जालांगोन जोबोद गोजोननाय थाबाय दा नै बेयाव आरो जोंहा हौवासाफोर जोबोद गोजोननाय थाबाय बे मा दिन्थिनाय जादों आरो मा बिला खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि रन्जाय बसुमतारी बे प्रजेक्टनि मुङा जाहैबाय एसिड अखा एसिडनि अखा माने बेवहाय इन्डास्ट्रिनिफ्राय अखाया बोरै गयो बोरै हायो बेखौ फोरमायनाय जादों एसिडेन्टआ होनोब्ला एटमसफेयारनिफ्राय जुदि एसिडिक कम्पनेन्टसा बुहुमाव गोग्लैफैयोब्ला बेफोरबायदिनो एसिड अखाया सोमजियो आरो एसिड अखा सोमजिनानै एसिड अखाया जोंनि बुहुमाव गोग्लैब्ला मा खहा जागोन एसे फोरमायनो हागोन ना औ जेब्ला एसिड अखाया हायो अब्ला बे जों थानाय बे एरिया रानस्राव जालाङो आरो बेयाव थानाय बिफां लाइफां बे बिफां लाइफाङा गोबां खहा जालाङो एसिड अखा हायोब्ला माने रानस्राव जालाङो जिखुनु हायाव थानाय गासैबो मुवानिफ्राय लानानै जिउ जिबि दंफां लाइफां बेफोरबो खहा जागोन होमब्ला जोंनि बुहुमा खम जालांगोन गाज्रि जालांगोन जोबोद गोजोननाय थाबाय बेसे थाखोनि जोङो 12 थाखोनि बे इन्डास्ट्रि नैबे फोथार माने मोनसे एरिया मोनसे एरियायाव एसिडेन्ट गोलैनानै नैबिदि जाबाय आरो ना बे मा एसिडेन्ट गोलैनाय जायगाया बेबायदि जाबाय नैबेयो माने बालाबारि जायगा नैबे बेयो माने लामा इयो नैबे बे गोथाङा बेयो नेचारेल
नेचारेल सोमखोर मिथिंगा सोमखोर मिथिंगा ओमफ्राय सोमखोर मिथिंगानि गाब गोजोननाय थाबाय बे इन्डास्ट्रिनि लामा बे लामा आरोना गोजोननाय थाबाय दा नैबेयाव जोबथा सर बेसे थाखोनि जोङो क्लास 10नि बे मा दिन्थिनाय जादों जों जेनेबा दानि गोनोखोआरि जौगानायखौ दिन्थिनो नागिरदों दानि गोदान गोनोखोआरि जौगानायखौ दिन्थिनो नागिरदों दानि गोदान गोनोखोआरि जौगानायखौ दिन्थिनो नागिरदों ओरैनो मा JCB LNT माबा जेनेबा सिगांथ' जेनेबा इदिनो न'फोराथ' इदिनो बायला जिलामोन नालाय जेनेबा दानि जुगावथ' जौगाबोबाय नालाय बेफोरखौ माने एसे खोन्थानो नागिरदों आरोना बेयाव दिन्थिफुंनाय आरोना गोनोखोआरि गोबां बेयाव नुदों बिथांमोना होनदों दानि मुगाजों गोरोबनाय दानि मुगाया बोरै जानानै दं जेनेबा जौगानाय बेबायदि आरो गोदो मानसिजों खदाला मानसिजों हा जावोमोन दा JCBजों हा जावो ठीक আছে दा मा होनो कारेन्टआ दा कारेन्ट जाबाय आरोना कारेन्ट जाबाय दा कारेन्टजों फांगासिबो बार जायो गोजोननाय थाबाय JCB हा जावगोन बियो देखो भारतनि सिगांसिन अलिम्पिक मेडेल मोननो हानाय आइजोनि मुङा मा हिमा दास रं एन्सार हाबो जावनो हागोन ना हायो र' माने एसे माबा जायो आरोना बा दिन्थिनायसो नालाय ठीक আছে बेखौ सोर बानायदों बेखौ आं बानायदों सानैसो इन्जिनियार ना नोंसोरो गोजोननाय थाबाय दिन्थिफुंनाय हाबाफारियाव सबसे माने एसे गोरासिन माने टेक्निकेल लाइननि आरो सोरबा हायो नामा भारतनि सिगांसिन अलिम्पिक मेडेल मोननो हानाय आइजोनि मुङा जेनेबा इया कालार मिक्स खालामदो कालार मिक्स खालामनानै जेनेबा सेलेन बिजिनि माबा पाइप इयो बिजि जेनेबा इदिनो माबा मानसि थुनायथ' नङा इदिनो बायनाय आरोना दे गोजोननाय थाबाय गोदान माबाफोरखौ बाहायनाय जादों आरोना बे जोबोद मोनसे थारैनो इयुनाव जिहेतु नों सासे इन्जिनियारनि खामानि नाम्बा मा होनगोन इन्जिनियार बेखौ दिनै दिन्थिफुंबाय इयुनाव मा जानो सानदों साननायाथ' सानदोंमोन इदिनो मा जागोन बियो जाबाय सिमेन्सापुरि UN एकाडेमि फरायसालि बेनि दिनैनि साना मामोन दिनैनि साना बेनिफ्राय दिनैनि साना गथ'सा सानजों लोब्बा लानानै UN एकाडेमि फरायसालियाव गोनोखोआरि ना मा होनगोन दानि गोदान गोनोखोआरि जौगानाय दिन्थिफुंनाय गोजोननाय थाबाय बे समाव जोङो जि हाबाफारि आरो बेखौ जोङो नैबे समाव दिन्थिफुंबाय गोजोननाय थाबाय दा जोङो बेखिनियाव भिडिअखौ फोजोबनो सानबाय थारैनो फरायसुलि बिथांमोनजों रायलायनानै जों जोबोद गोजोननाय मोनबाय थारैनो दानि जाखांफुनाय लाइमोनफ्रा जोबोद बेफोरनि सायाव सोलोंनाय एबा रोंगौथि बा मिन्थिनाय लाइमोन दङसै थेवब्लाबो जोंनि जिथु दिनैनि बे दिन्थिफुंनायजों नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ UN एकाडेमि सिमेन्सापुरि फरायसालिनि फरायसुलि बिथांमोना साइन्सनि जि सोमोन्दै बेसेबां हायो बिथांमोना मोजाङै दिन्थिबाय बेखौ जों बे समाव बिथांमोनजों रायलायनानै जों मिथिनो मोनबाय आरो नुनो मोनबाय बेनिखायनो बे भिडिअखौ हयथ' नोंथांमोना नायगोन आरो अनसायगोन आरो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि सिमेन्सापुरियाव थानाय जिथु UN एकाडेमि बे माबायदि जौगादों थारैनो बेनिफ्राय नोंथांमोना फोरमान मोनगोन होननानै आं बे समाव नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाबाय गोजोन्थों बे भिडिअखौ एसेसिम फोजोबबाय गोजोन्थों